दिनै सारि थारिख बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय बेजों लोगोसे जाय हेपि निउ इयार जानुवारि 1 थारिखआव जायखौ प्रप'ज खालामदों बिसिनि साननायफ्रा जाफुंथों आलो गोजोनै नेक्स्ट बोसोरसिम थांनानै थाथों ना मा होनो ओमफ्राय जों दा नै बेरायगासिनो आरोना ओरैबायदि मोजां जायगाया थान्दानो माने मा होनो गोजांनायालाय इसिबां गोजाङाखै होमबाबो जेकेटखौ गानदों आरो जोङो गासिबो साननाबो एखेबावसो जोंनानै एखे डिस्ट्रिक्ट फिलिया ओरैबायदि जाहैदों आरोना हेभि नांखायो एकदम बेरायनो जायगाफ्रा एकदम साफा नै जोंनि सिगां सोर दं नै बिथांमोना ओमफ्राय जोंना न'आव थांनो टारगेटआ जाहैबाय एप्रिल 5 थारिखआव ट्रेन गोलाव गाखोसिगोना जाहैदों आरोना गोलाव बिल्डिं न'खौ नायना ओरैबायदि गोजौ बिल्डिं दङ बेंगलराव नायनो नामा नोंथांमोना नै नायदो बेसे गोजौ 24 थाला बिल्डिं बियो नायबाबो नायख'नानै दा गुदियाव नायबा गोदोनाया साबावगोनसो गोसोम ड्रेसखौनो सोर दाउब' बायदि होलांखो नायदो खोन्थिहरलाय लोगोफोराबो नायगोन नै लोगोफोर नाय सिख्लाफोर नुयो नै दे एसेनोसै दोनथ'बाय दे रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुक वाट्सएप स्टेटास नायगिरि लोगो नोंथांमोन गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ स' माच हेपि जानुवारि जों थांगासिनो आरोना बेंगलर टाउन एकदम बेराय बाबुलायबाय लोगोफ्राबो दं आगोलाव जोंनि सिगाङाव साबा आंनो 6 जन आरो टाउनाथ' जि बरिया बिथांमोना नायनो